जाला नेहाथारि आफादगिरि आरो गुबुन गुबुन बिबाननि दैदेनगिरि बिथांमोन आरो नैबे जोंनि गामिखौ बावबाय थायो गामिनि आफादगिरि आरो जुबकनिफ्राय नुजाफैनाय जुबक सोद्रोमा नोंथांमोन आरो बिमा माहारिनि नुजाफैनाय गासिबो रायजो राजा नोंथांमोन थ' बेबायदि समस्या गोबां जायगायाव जायो जोंबो बिदिनो बर' फरायसा आफादजों थाफानानै गोबां जेनजेटखौ मोनबोदों आरो बिसारखौ हाया ओंखाम उखैनाय फुङाव फैनाय बिदिनो सानफामानि रसा नाङो थ' दिनैबो बेबायदिनो कनक्लुसना जायाखै थ' स्वयं बिमायानो फैबाय ओमफ्राय खोथाफ्रा बिदिनो ओंखारलांबाय थ' आङो न' दाउट आं खाथिबाबो आङो बांद्राय बे फिसा फिसौ माने भितोरा खोथाखौ बांद्राय माने लोब्बा होआ गुरुथ' लाया आङो दे जागोन न'खराव बयनाबो समस्या थाखायो खिन्थु मिलायनानै सोलिनांगौ ओमफ्राय गामिनि खोथाखौ आं लेटलि मिथियो आंनो थाब बुङा मानसिफ्रा ओमफ्राय मानसिफोर मिथिजोबखाना जेब्ला दावराव जानोसै बिसार जानोसै होमबासो मिथिनोसै नै बिसाराव बाहागो लानांगौ थ' न' दाउट दिनैनि थारिखआव बिमायाबो जिथु बुंदों बिमाखौबो आंबो मोनो बिमायाबो आंबो थांबा एकदम आरामसे साहा था फुदुंना होयो थ' आङो भबिसत आसा खालामदोंमोन बिसोरनि न'खरा मोजां जोंखांथों बेबायदि गावस्रालायनानै गथ' दाबसेयाव होलायनायखौ आं मालाबाबो लुबैफेराखै थ' न' दाउट बेखौ आङो दिनै फैगोन होननानै सानाखैनो थ' गथ'आ गार्जेना नागिरदों जेला बेनि फेभराव थानांगौ बे खोथायाव लानानै बुंगासिनो दङ खिन्थु खोथाया जाहैबाय बिसोरनि दैनन्दिन माने दिनै एसे गाबोन एसे बे माने दुखु मोनलायनाया जिबायदि अरजों फोरनाय बायदि नुबाय दिनै जाय थ' दुखु गोनां बियो दा बेवहाय ओरै बुंबाबो नोंथांमोनाबो दुखु मोनो ओरै बुंबाबो नोंथां माने जोंना गुबुननिफ्राय फैनाय आंथ' बेनो गारि भारा होनानै लाबोदों ओमफ्राय ओंखामबो जाहोगासिनो दं दाबो थ' आंथ' बुंथारनांगौ बेखौबो ओरैबो बुंथारनांगौ आङो थ' बेराफारसेथिं बर' फरायसा आफादनि जिथु बिथांमोनजोंबो लोगोसे माने हजोंहाय आं मावफाबाय थायो जोंना सेन्ट्रेलाव दङ निजोम बसुमतारी ओमफ्राय जोंना बिबिका ब्रह्ममोन दङ गहपुराव थ' हयथ' नोंथांमोनाबो थाङो थ' बे मुहुर्तआव आंथ' गोरोबलायनायखौ लुबैयो ओमफ्राय दिनै एसेबो आं खोनायाखै बे दस्राजों जुलि जाहैदोंब्लाबो थांफिनबाबो लाखिबावोसो होनदों हौवायाथ' डाइभर्सनि खोथाखौ आं खोनाफेराखै ओमफ्राय बेखौबो गारलायनांगौ होनना आं मालाबाबो बुंफेरनो मोनाखै बा आंबो आंनि सिगाङावबो बेबो गारनाय बिदि खोथा बुंफेरा खोब सनमान होनानै बेथ' बिराद मोजां साहा फुदुंना होयो आं ओमफ्राय गावखौबो थांजेनबा हाब बेंगलि बादि बिहामजो मोनबाय माथो मोजाङानो मानसियाथ' नायनोथ' सेहेरायाथ' बिराद मोजां बे खोथाया जाहैबाय दा नानि मोनफ्रोमबो न'खराव बयनिबो न'खराव समस्या थायो थाखा फैसाया जों बर' हारियाव जन्म जानाय बयनिबो न'खराव इक'नमिक कन्डिसना दङ थेवबो जों बेजों फेस जालांनांगोन बेखौ सोरखिलांनांगोन जोङो बेजों सोरखिनानै जों न'खरखौ गायसननांगोन जोंनि गथ' गथायखौ दालांनांगोन जों जि जाबाय जोंनि गथ' गथायखौ मोजां खालामनांगोन जोङो बे स्ट्रागोलाथ' जोंनाव थाबाय थानांगोन आरो आं मावनो हायाखैबाबो गुबुनखौबाबो जों खोन्थालांनांगोन जों जि जाबाय नोंसोर नाजा बे स्ट्रागोलखौ खालामनो होलांबाय थानांगोन जोंना लाइफआनो रिभलिउसन हारिनि रिभलिउसन बेक्तिगत रिभलिउसन थाखा फैसानि रिभलिउसन फारसेनिफ्राय जोंनाव नांजोबनाय थ' जायखिनो हक बे जानो नाङामोन इउनाइटेडलि जानांगौमोन बियो दिनैबो इउनाइटेड नोंसोर जानो हाबावो गथ'आ नोंसिनिफ्राय हरा होनलायनाय ओमफ्राय बाव होलांनाय बे जानो नाङामोन बेखौ जों खोनानो नाङामोन थ' दुखुनांथाव बाथ्रा बियो थ' आंनि मथेबाथ' नानिया थांफिनजायो न'खराव ओजोंहाय फैदोंबा दा जिथु फेस माने दुखु मोननायखौ आरो रायबावखा रायनानै फोजोबखा ओरैबो नोंहाबो दुखु दंबा फोजोबखादो ज' गोरोबलायदो खुलुमलायदो बास गथाबो लादो थौदो साथामबो लादो थौदो थालाकथ' जायाखै नोंसोरो जोंनाव माने फाथैलाय बिसिनायनि प्रथा दङ बे फाथैलायखौथ' बिसियाखैना जोंनाथ' कर्टआव थांफेरा जोंनाव गहपुरावबो थानायाव थांफेरा मा थानायाव थांनो पुलिसनो होस्लायस्लाय बे बर' समाजानो जाथों नांगौबा बर' फरायसा आफादा मोजां खामानियाव बाहायगोन फैसाखौ नांगौबा बिसोरनोनो मानो थानायाव होगोन नों गतिके बे फिलिंसा जोंनावबो दङ हजोंहाय थ' आंनि थरफनिफ्राय दिनैनि बिसारा बिराद मोजां माने बर' फरायसा आफादा लिडिं लानानै नोंसोर फैनानै बिराद सिस्टेमेटिक जादों आंनिफ्राय बेक्तिगत भाबै नोंथांमोननो थेंक्स बावबाय गोजोन्थों बावबाय बेनिफ्राय नैबे आफादगिरिखौबो बे लिडिं लाबोबाय थादों बिथांनोबो आं थेंक्स बावबाय थ' आंनि थरफनिफ्राय आंथ' उफाय गैया ओरैनो जानानै बुंनांगोन नोंथांमोना साइड लानो सानबाबो उफाय गैया आं ओरैनो जानानै बुंनो गोनां जागोन नानिया मिलायफिनदो गोरोबफिनदो थौफिनदो गथ'आबो लादो ओमफ्राय ओरैबो गथ'खौ मोन्थों बाथौ बोराइया होथों बिस्राबो गथ' गैयानो थ' इसोराथ' ओरैनोथ' मादार तेरेसा मोना खत्थ' सेल्फ एडुकेसनाव
गोदो होदोंमोन गथ'फोरखौ बिनुमाया अरुणाचलावबो दङ बिसोरो अरफान सेन्टार खुलिनानै दोनदों बे अरफान सेन्टाराव बै बिमा बिफा गैयैफोरखौ लांनानै फियो ओमफ्राय लास्ट मुथआव बिलायोबो बिसोरो थ' जोंनावबो बे प्रथाया दं हिसाबै मोन्थों जाथों थ' आंनि थरनिफ्राय आं गोरोबलायनायखौसो लुबैयो न'खर बायनायखौ आं लुबैया फाथैलाय बिसिनायखौबो आं समर्थन होआ आंनि थरनिफ्राय नानिया मिलायलायदो हौफादो जोंजों थ' आंनि थरनिफ्राय आं बेखौ कमेन्ट होबाय गथ'आबो लादो साथामबो लादो लाबोफिनदो आंनो होफैफिनदो होनलायनाया थानो नाङा थ' आंनि थरनिफ्राय आंनि कमेन्टखौसो आं होदों खिन्थु आङो गनायगोन बर' फरायसा आफादा जि सिद्धान्त होयो बेनो लास्ट जागोन आं बेखौनो गनायगोन